ओइ गोदोना गोलाव फाफि साला नोंखौ फासि होना बुथारनोबो बोरै गोदोनायानो जि गोलाव गोलाव दंफाङावबो फासि होथावजाया नोंखौ साला जि गोदोना गोलाव नोंखौ माबोरै बुथारनो हागोनब्रा हा नोंखौ माबोरै बुथारनो हागोन गोदोनायावबो जि गोलाव दुरुं खाथावनाबो जायगा गैया दंफाङाव आलायना बुथारनोबो दंफांजों समान आरो नोंहालाय ओइ बा न'निख्रुइबो बिराद गोजौ माथो बेलाय आयु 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 हनै आया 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 मा खालामदों आरो बे जेब्रानाव मानो खिना होदों आया गावहा गोजौ गोगोमखाय ना गावहा गोजौ गिदिरखाय बे फिसाखाय गियाखै साला सुवा आया नोंहालाय आरो माथो मोनखो आया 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 बा खम्बलखौलाय मा गस्ला बानायना जोमलाबायखो फाग्ला फाग्ला बे एफा गरमावलाय गरम बोथोरावलाय आरो मा जाबाय थादों गोलोमाखै हा गरम मोनाखै खारो बा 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 माबायदि खारदों नै बा हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि लेंगुवेज मेकर ब्लग इउटुब चेनेलाव बरायनाय थाबाय लोगोसे आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो बयनोबो जासिहरनाय थाबाय दायो जोङो दंफैयो गुवाहाटीयाव सिरियाखानायाव दा सिरियाखाना नायनो फैदो आरोना लोगोफोर बायदिसिना मैदेर मोसा बायदि बायदि दा नोंथांमोना नायलांबाय थादो नोंथांमोननो दा फारि फारि देखायलांबाय थानोसै जिराफ ओइथिं गोदोना गोलावनो औ मै बेदरफ्रा नै अ सरि मै हाग्रानि मैया नै सिरियाखानायावबो दं बा नै लोगोफोर जिराफ बियो गोदोना गोलाव गोलाव बेखौ मा राहाजों बुथारनो हायो फासि होजाया लोगोफोर गोदोनायाव खाग्रा जायगा गैया दंफाङाबो गोजौ नङा बिनिख्रुइ फाग्लासो जि गोजौ गोलाव गोदोनाफोरा न'जों समान बा बा लानजायदोंबो उइस उइस बा खारबाय खारो बा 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 माबायदि खारदों नै बा गिथारा दसेनो बहा मोनहैयो आयु Uish, wah. Ui. Wah. Ayo. Hui. Wah. लोगोफोर आं मोनसे नै मेप देखायनो आरोना बे सिरियाखाना सिंनि बेयाव नैबे गुफुरा गासैबो जाबाय लामा आरोना बे आरो नैबे गोजा कालारनिया बेयाव माने लामाया ब्लक जाबाय बेखौनो बेबायदि गोजा कालारनि होनाय जादों आरो बेयाव बायदि नाम्बार दङ बबे नाम्बाराव मा नुनाय जायो बे गासैबो नाम्बारखौ होनाय जादों नैबे 19 नाम्बार बेयाव सिंह नुयो आरोना आरो मोसा 19 नाम्बाराव बे 21 नाम्बाराव मोसा गुफुर नुयो आरो नैबे गान्दा नैबे गासैबो नाम्बार दंजोबो आरोना नैबे लामा सेर बबेथिं थांनांगौ नुजोबगोन आरो टयलेटबो दङ आरो नै लोगोफोर नैबे बेयाव दैयाव थाग्राफोरखौ नुयो आरोना आरो बेयाव मा दङ गासैखौबो लिरनाय दोनजोबो आरोना हारसा आखरजों एसामिस लेंगुवेजजों आरो गोजौ इंराजिजों दङ आरोना आरो नाय लोगोफोर बे जाबाय थांनाय बबेथिं थांनांगौ मा नुगोन बेखौ माने सिगनाल ना मा बुंगोनथाय
बिदि आरोना नैबे बे सिना ओरै हरै थांगोन आरो बेबो बिथिं आरो नैबे हरै गालाव थांगोन आरोना जिथु सिननि सिन बेबो हरैनो थांगोन लोगोफोर बेबायदि आरोना बेबायदि माने बेबायदियानो लोगोफोर नै लोगोफोर नैबे गारिखौ नुदों दा बेजों माने बहा थांगोन बबेसिम थांगोन नैबे गारिया रोगाजोबो आरोना बुस्थुआ माने जायगाया गुवारथारना बिराद गुवार बेखायनो मेङो आरोना फेमिलि गोनां आरो हरै गाहायथिंबो लामा दं बहुद लामा दं लोगोफोर बिदिनो लांलाय लाबोलाय खालामनो आरो गोजौथिं थांलायनोसैलाय लोगोफोर नायहैलायनोसैलाय थाबायनो हागोन ना हायाथाय माथो बिराद गोजौ मेंनायसो मोनबाय आरो बे सिख्लाफोरा मा नायदों बोरो नायहैनि आंबो फाग्लिफोरा माखौ नायदों आइया मैखौनो एफा गोसो होना नायबाय बे फाग्लिफोरा थै जाम्बिसो ओइ लोगोफोर बै मोख्राखौ नुदोंना नायलाय नै हरै गोजौआव माबा न' बानायलायनाय माबा आर्मि गार्ड थाग्रा माबा बर्डाराव थाग्रा बायदि नुलायदोंना नै आइया बेलाय मा नास्राय ना गोरि जाखो बेलाय हा आइया माथो दंफां गुन्द्राथां माथां थैनाय थां माथां माबायदि थादों नालाय आयु आयु मा फाग्ला मानसि बेलाय थै आयु खुगायाबो जा गोफाद ना थुरि बायदि आंथ' नास्राय ना गोरि बायदिसो नुलायलांबाय लोगोफोर थोद फाग्लासो बे फाग्लासो नै एबार दानाबा जिबौनि जायगायाव फैलायबाय लोगोफोर जिबौ नायलाय देलाय नै गोथांनो नुवादोंना लोगोफोर एसे मोब्लिब नुदोंलै खिन्थु गोथां बियो गोथां जिबौ अ माय गड एनाकन्डा अ सरि अजगर जिबौ अजगर नायलाय मा रिं सिङावलाय मा मोनबाय थादों बेलाय सिङाव हाबनोलाय नै बेफोरबायदि जानांगौ नै आयु गिलु बालुनो खनायाव नै लोगोफोर आयु गोसोमथार मा जागोन बेबा नागिन फिथिगम जिबौबो जानो हागौलै एसर बेलाय मारलाय मावजि मोसा गोसोम आयु जि रायखस बायदिनो नायलाय मा बेदर मोनजागोनदां मादांना आइया बेलाय मा फाग्ला ना मा जाखो बेलाय दंफां सायावलाय उन्दुलाबायनोलाय जौ लोंदों खोमालै बेयो जौ नै मोसा फाख्रा आइया जुमाय फेनानै उन्दुनाय थांमाथों सोंदो फाग्लासोलै बे फाग्लासो खर'आव जेबो गैया बेनाव नै लोगोफोर बेहा आरो मा टेनसन जालायखोथाय नायलाय लोगोफोर थांलाय फैलाय खालामबाय थागोन बेयो नायलाय गोसोनायजों गारजानाय थांमाथों नायलाय लोगोफोर आइया मोसाया नायलाय फाख्रानो थांलाय फैलाय खालामबाय थागोन दे लोगोफोर बे बिराद टेनसन खोमालै बुस्थुआ माला मा फाग्ला बुरलायखो नायलाय दहायनिफ्राय नायबाय थादो आङो बिदिनो थांलाय फैलाय जागासिनो आरो बेहालाय मानि हाग्रायाव जालायखो जाम्बाना जाम्बि बेलाय मालायफोरनि एफा गिदिर न' लुना होदों फाक्कानि वाल गोनां बेबायदि लुना होदों नोंहालाय आरो मा हाग्रायावसो थानांबाय नामा जाम्बा नोङो नायलाय माबायदि जिरायना थादों लोगोफोर नायलाय मुफुरा आयु मुफुर लोगोफोर नाय भालुक लोगोफोर नायदो हनै सिंहआ मासेया दारि गोनां मासेया दारि गैयै ओमफ्राय मानैबो सिंहनो मा जागोनथाय बैसा सिङाव थानाया जाबाय बेदर जाग्रा नैबे रायखस हाग्रानि राजा होनना बुङो जायखौ मोसा डेन्जार बियो बे लोगोफोरा आङो सिरियाखानानि फुटबल प्लेग्राउन्डआव फैबाय आरोना नैबेसोर नायग्रा हौरै जाबाय मोनसे टिम नैबे जाबाय मोनसे टिम आरो हौरैथिं दङ लोगोफोर मोनसे टिम माने बेयाव फुटबल खेला जागोन आरोना हौरै थाबाय नै मोनसे टिमा आरो नै बिसोरो मोनसे टिम जाहैबाय आरोना दा नैबे फिल्ड आरोना नैबे स्टेडियाम हौरै बाउन्डारि गोनजा मानसिफोरा माने बाउन्डारिनि बाहेरजों नायनो गोनां जायो आरोना आरो नैबे जाबाय बै साइडआव थायो दालाय जाजमेन जाहैबाय आरोना बिसोरो माने दायो स्टार्ट जाथ'वाखै नालाय खेलाया बेखायनो साइडआव दंथ'यो आरोना लोगोफोर नैबे जाबाय गोजांनाय गोलोमनाय जेबो मिथिया आरोना बियो माने एनि टाइम जेकेट जोमनानै थाबाय थायो आरोना बियो माने सुइटार गस्ला गुदुं जोमनानै थाबाय थायो आरोना बियो 12 मास नै बिदिनो जायो लोगोफोर नाय जि गिदिर गोजाननि केमेरायाव फिसा नुदों जानांगौ नाथाय बिराद गिदिर आरोना नैबे कम्बल जोमग्राया फाल्टुआ फ्रेन्ड्स बहुत नायबाय बेरायबाय मेंबाय सिं साजोब्बाय दायो भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनो होननानै सानबाय लोगोफोर नोगोद फाग्ला दंसै मिनिथावनानो आरो बेयाव फैनायनि सिगां लोगोफोरा नोंसोरखौ माबा बुंसै बेयाव फैयोब्ला केसा सोलिया दे खिन्थु एटिएम नांगौ जायो अनलाइनावबो जायो केसाव माने बेलेग बारा लायो आरोना बेयाव दा नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोजां मोनदों ना मोनाखै दा नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थाहरदो आरो जायफोर फैफेराखै एटिएम लाबोथारनांगोन आरो केसजों सोलिया माने बेयाव
गुगोल पे बाबो अनलाइनबाबो गुगोल पेखौनो होनदों अनलाइन बेजोंबाबो जागोन खिन्थु बारा लायो आरो ना एटिएमजोंबा माने खम लायो आरो दा बेखिनियानो बेखिनियानो दंबाय लोगोसे